लोगोफोर बुट जानो थांदों जोंहा अनहे ग्रेफिन दैसा बुट जानो थांदों बुट जानो थांनि गाइसमोन ओंखाम गोरलै बावनायनि आयं लानाव सानैबोथ' आखाइ हमना गोलैगोन जाथाव सिदा लासै लासै थाबाय आयं लानाव ओंखाम गोरलैनि बुट जायैनि आयं लानाव ओइ जाथौ सानैबो फाय बुट जानो फैदो फाय नै आयं लानाव फै सानैबो फै बुट जानो फैदो लोगोफोर मोनानि गोलोमबाय दं ओंखाम गोरलै बावनायनि बुट जाग्रा माखायैनो प्लास्टिक लाना दंखायो गुड नाइट गाइस टाटा